अमनि बेसेबो जों साना थांगा प्रथम जों लाइबुमा सुइखा जों KokBorok बाय 13 जना MLA नो जों समाय थांखा माने kokबाय त्रिपुरानि लाइबुमा अमते याहाय कोनो कायसा कोनो ताबसु जरा उयाखो जोंनो फैदो लाइबुमा सुइखा बुबागरेन तैखांबाय एबं मिया जोंगाबो प्रुफ थाइका जे जों माना kokनो बोसोक जों सनमान खाय बोसोक हामजा अबो जों मिको खायका एकाय जों जेहेतु चिनि त्रिपुरा सारनो स्पेशली जोंनो बुट दुवै कप्लाय खायका मोसक बुक गोबां खायो एकाय जों चिनि दफानि बागै चिनि हानि बागै जों कक सानाय जों सामुं टांनाय चिनि आमचाइनो मास्टार प्लान नि बिसिंते रूट मैप नि बिसिंते बोतिखाय डेभलपमेंट खालायमान चिनि आमचायो ऑफिस रो बोतिखाय सेटअप खालायमान और रेसिडेंशियल स्कूल रो बोतिखाय खालायमान एका अमरंनो तैनो जों वानसुकनाय एका मरंतिनो जों सामुं गतांनाय एका चिनि दफा एबं चिनि हानो जों जुदि या फातयै नायखलनो हिंगाखाय ऑफिस रो सेटअप चिनि आमचे सिगां जों खालायनो नांगौनै आंहा वानसुको सातों के नाम को तेरा का सिपो से मिला हमारे ना अगर कौन ये तेरा का सिपो से जो डेवलप है वो करना है कुरान में सिपो को कुछ आ सिपो ना चिनि वानसुक में तो शुरू तेरा का सिमिया बोले सारा त्रिपुरान बरक হয়তো কোন জায়গা প্রাইমই মানো হয়তো কোন জায়গা কেছে নুংখা তাতে संगार गोबां बुट माखा आरो मत त्रिपुरा सातंग एका बंगा आमचाइनो तैनो चिन वानसुमो सुदु जों जिदिमा जागा सिमनो तै वानसुगिया सारा त्रिपुरानि जेखाने चिनि बररो उखलग उसुरि तंखा ताबुगो मानथाय सेब्लाजा कंखो ताबुगो तै कामा नैयाखो फेरें चातिबो ताबुगो मान्याखो अमते आमचाइयो थांगै जों बंनि सामुं टांनाय एबं नायनाय जों आरो थांगै 13 जना MLA थांगै जों सामुं टांनाय एका आबुनि बागै कोनो वाना नाकरे जों सुदु जिदिमा 13टा MLA जागा सिमनो जों सामुं टांगिया जेखाने चिनि बरक डिप्राइभ बुं तंगो मानथाय सेब्लाजा तो जों आरो नि लुकुरंनि kokनो वानसुगिनो जों सामुं टांनाय आमबायसो आरो ताबुक एकलं सिमनानि खरं ताम कमनाय अधिवेशन जोंथ' गुवाग्रानि लिडारशिप जों 13 जन MLA नि मथा सुबु गुवाग्रा खामानि बागै दं आबो बुङो जों गुवाग्रानि दागुं बायनो सामुं गायनाय मिया गभर्नमेन्टनि मानसिफ्रा सुबिदा साखा जों KokBorok बाय सिनि मानिखौ समाय दागा बाय जों गुवाग्रा बाय जों माहायदि मिलिमिटाव बेसेबां माखायदे बिधानसभा बिसिं जों बबो साबजेक्ट पे स्टॉप खालायनाय आरो जों जोंनि लेजिस्लेचर आरो जोंनि आदा जोंनि बिलिफोर बा पजिशन लिडार चिलिनाय डेप्युटी लिडार थानाय बाकी जोंनि जे MLA राव होयो खालायनाय जोंनि फ्रिबो थानाय आफि बिसिनो साला जोंनि 13 जन MLA जों गुवाहाटीआव बे बाकी जोंनि सिनियर लिडार जों फिजिकल जोंनि स्टेट मावनाय आबो जों जाफायनाय सर अधिवेशन सालमार को साले जा अधिवेशन 24 तारिख को चलनाय 24 तारिख का 25 26 बंद करने 27 28 दिन जोंनि बाजेट अधिवेशन ने आज जागो जों जै मानसा जों टिभा सारखि जे एबेंजा दंमारो जों एबिसि आमथयो जे फैयो अबाबो जों दंमारो फैयो जों अलरेडी क्वेश्चन मारि रिजार्ट नायगेराना बुसक जोंनि टिभा सानि क्वेश्चन सोलियो बर आदिनो और दिनो स्पीकर एलाउडी अपनी इफेक्ट जुदि जोंनि क्वेश्चन थि सुनु रबो एलाउ खाया आपने दिबो जों तांनि जों टिभा सानि बसानो आबो एलाउ खाया ना आको मोनो दिबो जों विधानसभानि कैसे गरिनो आरो विधानसभानि कैसे रुल्स बे आरो गोबां मेंटेन खालामनांगौ गोबां सपोर्ट खालामनांगौ मेंटेन खालामनांगौ आरो जिरिखौनि पक्षआव मोनसे जों पॉइंट टू पॉइंट पक्षआव जोंनि हानि जों आमफ्रायनि बायदि ini 18 March को चलो sini am tadi no KokBorok ni MLA eknong sigani kau eknong sigana dari korupsi boget timbul kampung boget ini ni MLA mana ni ya belum am tadi KokBorok no tak kami yang mana ni pada dia dari oh betul ni bagi nong kam KokBorok no boleh sakata singgah sing lex terus kena sing KokBorok ni bagi sing kalau kontrol raja was sing KokBorok ni kan banyak MLA ni mana Guwagra leadership itu KokBorok no saya koni kebeng mungsa koni itu koni koni
सुखे दुखे बेफोरनि गेजेराव सुखे गेजेराव साफल थांनाय जों खरंनि एमएलए एसिनि बर' बुंनाय एमडिसिनो दङ बेजों अनेक लाखि गासिबो प्रिन्सिपाल खरंनि एमएलए खरंनि खरसा एमडिसि बेवहाय खम दङ जोंनि थाखाय जोंनि गथ'नि बागै जोंनि गथ'नि बागै गोबां मानसिफोर ओरैनो आरो लोगोसे जोंसुद सिना जोंनिया जोंसुद रामचन्द्र गासिनिया सारा त्रिपुरानि प्रिपारेसन दंगानो गासै गावसानाय खारन आरो कलकाता जागावनो जों प्रिपारेसन जों 42 केन्द्र आबोन बागै जोंनि प्रार्थीनो खारन बेसिकांनि जोंनि बिसि इलेक्शनाव जों आजादाव जों प्रार्थीनि जों एप्लाइ खालामनायसे जोंनि गभर्नरनि जों पार्मानेन्ट सल्युशन खालामनानै आसामाव जों लायोमोन